जों मोनसे गोलाव खुंथिनाय रेलि मास रेलिनि मोनसे हाबाफारि लादों बेखौ दिनैनिफ्राय जागायजेननो नागिरदों। दिनै बे जायगायाव जों गथायथो जानाय बा बेहाय बेनिफ्राय जों जागायजेननाय बेनि मोनसे जारिमिन दङ। मानोना जेब्लानाखि बै समनि BSF आफादखौ दादोंमोन दानि हरसिंगा अब्ला खासेबारि गामियाव, बिनि उनाव फार्स्ट बेस ट्रेनिंनि ट्रेनिं होनायनि जे बेबस्था बेखौ खालामदोंमोन राङापारानि बै गोरोंजोलि हाजोआव। बै समाव जिथुनाखि गायसनगिरि जोंहा रन्जन दैमारि सार, बेजों लोगोसे जाब्रां, बोहैथि, खौला, मेरगा गासैबो बेयावनो फैनानै बिनिफ्रायनो आथिंजों थाबायनानै बे समाव बे माजबातनि हरैहाय सानजाहा पुरा हाग्रा गुदुमोन। एकदम ढेकियाजुलि रडनिफ्राय बे बातासिपुर आप टू सेरपाबिल, मिसामारि, बे आर्मी फायरिं स्क्वाड, कालामाटी रिजार्भ बेसिम बेहाय मानसियानो गैयामोन। बे समाव सिकिउरिटिनिबो एसेबां प्रब्लेम गैयामोन। थेवबो बै समनि खौला बिपुल दैमारि खौलानि दैदेननायाव बेनिफ्रायनो आगान होजेनदोंमोन थाबायनायनि। बेनिफ्राय सानथाम हरथाम थाबायनानै राङापारानि बै गोरोंजोलि हाजोआव सहैयोमोन। आरो फैनाय समावबो बेनिफ्राय खमसे खम 50 जन 60 जन 100 जनसो जोंनि होजों ट्रेनिं लाखांनायनि उनाव आरो होजोंनिफ्राय पुरा बे हाग्राजों थाबायबोनानै लास्ट बे गामियावनो ओंखारफैनानै बे सेल्टार लायोमोन। आरो बेनिफ्रायनो होजों माने उदालगुरिनि गुबुन गुबुन जायगायाव थाङोमोन। दा बे जाबाय मोनसे हिस्ट्रिकेल जायगा। बेनिफ्रायनो आगान होजेननायमोन। बेनिफ्रायनो फार्स्ट बेस मिलिटारि ट्रेनिंनिबो बेबस्था बेनिफ्रायनो जागायजेनदोंमोन। आरो मिलिटारि फर्मेशनाव फैनायनि उनाव गोबां रोखोमनि एक्शन अपारेशन होजों खालामनायनि उनाव साक्सेस खालामनायनि उनाव आरोबाव भुटानाव बेस केम्प खालामनो थाखाय बेजोंनो थाबायबोनानै बे गामियावनो सेल्टार लानानै आरो होजों माने सोनाबहा आगान सुरनाय जायोमोन। बे मोनसे हिस्ट्रिकेल पैलेस, हिस्ट्रिकेल गामि। आरो बेनिफ्राय बे जायगाया जोंखौ अरायसम बै समनिफ्रायनो मदद हेफाजाब होबोदों। बेहाय जोंनि गोबां रोखोमनि गोबां मावथि लोगोफोर दङमोन। दिनै बिथां कमल दैमारि आफादाव दि खोरोमखां बिथाङा आंजोंनो थायोमोन। आंजोंनो गोबां गामियाव जों लोगोसेनो मबिलाइजेसन, बै समाव भिलेज मबिलाइज, एक्शन अपारेशन गोबां रोखोमनि खामानियाव आंजों थाफायोमोन। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैला, मुंख्लं जालांबाय। दिनै जायफोरनि आं बेहाय मुं लादों बिथांमोनाबो दिनै जोंनि गेजेराव गैला, बिथांमोना मुंख्लं जालांबाय। नाथाय गेजेर ससेयाव जेब्लानाखि जों गुबुन गुबुन फेक्सनाव सेरखाय बेरखाय जाना दंमोन, हयथ' बे समाव बिथांमोननि आत्माया, मुंख्लंफोरनि आत्माया हयथ' गोजोननायखौ मोनाखैमोन। आत्मायाबो बिथांमोननि आत्माया हयथ' गाबदोंमोन। दिनै जों खौसे जाबाय, खुनु फेक्सन गैला। जों बै समनि रन्जन दैमारिनि दैदेननाय, बै समनि खौला, मेरगा, जाब्रां, बोहैथिमोननि दैदेननाय, बै समनि जों एनडिपि, दिनै एनडिपि नंलाबाबो जों एनडिपिनि बेनारखौ लाखिनानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि मुं लानानै जों दिनै खौसे जादों, जों इउनाइटेड जादों। आरो दिनै हयथ' बिथांमोना
जायफोरा मुंख्लं जालांबाय बे जायगायाव सेल्टार लानानै बिनिफ्राय जागायजेनदोंमोन, बिनिफ्राय आगान होदोंमोन बिथांमोना हयथ' दिनै सोरगो रायजोनिफ्राय जोंखौ नाहरदों आरो जोंनि सायाव बोर सारस्रिदों आरो बिथांमोना हयथ' बिथांमोननि आत्मायाबो हयथ' दिनै गोजोननायखौ मोनदों। थ' दिनैनि जोंनि जिथु आगान, बे आगाना एनडिबि मुंनि आफादा गभर्नमेन्टजों सरकारजों चुक्ति खालामनायनि उनाव, डिसबेन्ड खालामनायनि उनाव जों दिनै आरो इउनाइटेड जाफिनदों आरो मोनसे संग्राम आरो मोनसे जांख्रिथायखौ जों दिनैनिफ्राय जागायजेनदों, आगान होजेनदों। मानोना दिनै जोंनि संग्रामा जोबाखै, जोंनि जांख्रिथाया जोबाखै, जोंनि रिभलुसना जोबाखै। रिभलुसननि मिनिङानो जाबाय समाजाव मोनसे आमूल परिवर्तन लाबोनाय, समाजखौ सोलायनाय, राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि बिथिङाव, सोलोंथाइनि बिथिं, सोरबा बाथौ, सोरबा ब्रह्म, सोरबा जयगुरु, कृष्णगुरु बायदिसिना बिस जोंनि गेजेराव सोनानै जोंखौ सेरखाय बेरखाय खालामनो नागिरदों, धोरोमनि नामाव जोंखौ सोखावनो नागिरदों। बेखौ जों खौसे खालामनांगोन। जों जेरैबायदि खौसे जादों समाजाबो खौसे जानांगोन। जों मोनसे माहारि दानो नागिरदों, जों समाज दानो नागिरदों, जाति गठन खालामनो नागिरदों। मोनसे जाति गठन खालामनोबा धोरोमनि सायाव बिथा खालामनानै नङा। पृथिबियाव कुनु मोनसे जातियानो धोरोमाव बिथा खालामनानै माहारि दानो हायाखै। उदाहरण हिसाबै धोरोमखौ बिथा खालामनानै इस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान जादोंमोन। पाकिस्ताननिफ्राय बेसेबा गोजानाव सानजाहा इस्ट पाकिस्तानमोन, इस्लाम धोरोमखौ बिथा खालामनानै। नाथाय बारा दिन लास्टिं होआसै। माहारियारि जातीयताबादनि सायाव बिथा खालामनानै 1971 बांलादेश उदांस्रि मोनदों। बांलादेश बाङालि जातीयताबादनि सायाव, बाङालि राव हारिमु थुनलाइनि सायाव बिथा खालामनानै बांलादेश उदांस्रि मोनदों। बेबायदि गोबां हादोरफोरा नेसनेलिजमनि सायाव, जातीयताबादनि सायाव बिथा खालामनानै उदांस्रि मोनदों। जोंबो जोंनि एनडिबिआ, नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड, बै समाव नेसनेलिजमनि सायाव बिथा खालामनानै, जारिमिनखौ बिथा खालामनानैसो आफादखौ दानाय जादोंमोन। गतिके दिनैबो जों जातीयताबाद, अदेबानि नेसनेलिजमनि सायाव बिथा खालामनानै जों मोनसे माहारि दानो नागिरदों। जों गावनि राव हारिमु थुनलाइ आरो जारिमिनखौ बिथा खालामनानैसो जों माहारि दानो हागोन, धोरोमखौ बिथा खालामनानै नङा। बेनिखाय जों जोंनि गेजेराव बेफोर खोथाखौनो जों सांग्रांथि लाबोनो नागिरदों, जों चेन्ज लाबोनो नागिरदों। समजों गोरोबनानै जों आवगायलांनो नागिरदों, समजों गोरोबनानै जों आवगायलांनो नांगोन। रिभलुसनारि लिडार माओ जेडुंआ बुंदों, जुदि कुनु जातिया समजों गोरोबनानै आवगायलाङाब्ला बै जातिखौ समानो बिसोरखौ डास्टबिनाव गालांनांगोन। যদি সময়ের খুঁজের সৈতে কোনো যাতে খোঁজ মেলে একবারে যাব নোৱাৰে, তেতিয়া সেই জাতিক সময়ে চুৱা পাতনিত এৰি থৈ যায়। আমিও যদি সময়ের লগত খোঁজ মেলে আমি যদি একবারে যাব নোৱাৰো, আমি যদি নিজৰ ভাষা, কলা, সংস্কৃতি, জাতীয়তাবাদৰ ওপৰত ভিত্তি কৰি আমি যে সমাজ গঠন কৰিবলৈ কাৰণে আগবাঢ়ি নাযাওঁ, তেতিয়াহ'লে সময়ে আমাক চুৱা পাতনিত এৰি থৈ আমাক আগবাঢ়ি যাব। আমি থাকি যাম, আমি পিছত পৰি যাম। जों जेब्ला बिथां दिनै प्रेसिडेन्ट सिला बसुमतारी आंजों दङ, बै बांलादेशनिफ्राय सीमा बारनानै पतिराम, बालुरघाट जानानै जों जेब्लानोखि सिलिगुरिसिम फैयोमोन, सिलिगुरि खाथियाव मोनसे बिलबर्ड, गोदोर मोनसे बिलबर्डआव लिरनायखौ नुबोयोमोन आरोखि, नायबोयोमोन जों। बेयाव बांलाजों लिरनाय दङ, आनन्द बाजार पत्रिकानि मोनसे बिलबर्ड। बेयाव लिरनाय दंमोन, पढ़ते হয় नहले पीछे पढ़ते হয়। बेयाव लिरनाय दङ, मा लिरनाय जाखो बेलाय होननानै फैबानो आं बेखौ नायबोयोमोन आरोखि। पढ़ते হয় नहले पीछे पढ़ते হয়। फरायनांगौ नङाबा उनाव थालाङो। बेहाय लिरनाय दङ, फरायनांगौ नङाबा उनाव थालाङो। जोंनिया दिनै फरायनायनि परिबेसा माबायदि? गुबुन हारिखौ नायोब्ला जोंनि शिक्षितनि हारा, सोलोंथाइनि हारा बेसेबां? दिनै जों उनाव थालांदों। जों फरायनायनि हारा, जों जेब्लानोखि मेट्रिकनि रिजाल्ट ओंखारो, हायार सेकेन्डारि रिजाल्ट ओंखारो, गुबुन गुबुन इउपिएससि, एपिएससिनि रिजाल्ट ओंखारो, होमबा जोंनि गथ'फोरनि लिस्टआव 80 बिजौ साननो हानाय ओंखारो। আমাৰ ল'ৰা ছোৱালীক আমি কি দেখিবলৈ পাওঁ?
যেতিয়া নেকি মেট্ৰিকৰ পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট ওলায়, হায়াৰ ছেকেণ্ডেৰী পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট ওলায়, গ্ৰেজুৱেটৰ পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট ওলায়, APSC UPSC পৰীক্ষাৰ ৰিজাল্ট ওলায়, তেতিয়া আমাৰ ল'ৰা ছোৱালী কি দেখি পেলাব? হাতৰ আঙুলি মূৰত আমি গন্তি কৰিব পাৰো, আঙুলি মূৰত আমি হিচাপ কৰিব পাৰো, তেনেকুৱা ধৰণৰ ওলায়। গতিকে পঢ়াৰ পৰিৱেশ আমাৰ মাজত নাই। আজি আমাৰ ল'ৰা ছোৱালী ড্ৰাগছ এডিক্টেড হৈছে, ড্ৰাগছ খাই নষ্ট হৈছে, সৰু বাল্য বিবাহ কৰি নষ্ট হৈছে। আজি আমাৰ মানুহ আজিও সস্তীয়া বন্যাত পৰিণত হৈছে। গতিকে আমাৰ মাজত, আমাৰ সমাজৰ মাজত এটা সংগ্ৰাম আমাৰ অব্যাহত থাকিব। এই সংগ্ৰাম কাৰো বিৰুদ্ধে নহয়, কোনো জাতিৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো ধৰ্মৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো সমাজৰ বিৰুদ্ধে নহয়, কোনো ৰাজনৈতিক বিৰুদ্ধেও নহয়, কোন চৰকাৰৰ বিৰুদ্ধেও নহয়। এই সংগ্ৰাম আমাৰ মাজত, আমাৰ নিজৰ কাৰণে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে, ৰাজনৈতিক, অৰ্থনৈতিক, সামাজিক, শৈক্ষিক দিশত এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে আমি সংগ্ৰাম আমি অব্যাহত ৰাখিম। এইটো ৰিভলিউচন আমাৰ কণ্টিনিউছ হৈ থাকিব। মই এইখিনি কৈ ধন্যবাদ আপোনালোকৰ ওচৰত পুনৰ ধন্যবাদ জনাই আমি মোৰ বক্তব্য আমরা সামৰিছোঁ। ধন্যবাদ।